Guysman naik na video ko moजां view खिन्थिनो नासो माबाखादों ना kan temen ना नायलाबाय था Goodbye Mergo moto Bosti YouTube channel बयखौबो फिन बरायहरनाय थाफिनलायबाय नोंथांमोना नायगासिनो मोटो बस्ति YouTube channel थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिउ लानानै लाबगोन दिनै अच्छा से नहीं सकता गाइस बिराद भुटान बोल्डारानो बेहाय दाना नोंथांमोननो मोजां भिउ खिन्थिनोसै दिनै लास्ट टपिक इनो लास्ट पार्ट जोंनिया फाइनाली नेक्स्ट डेफोराव जोङो गोदान भिउ लाबावगोन गोदान माबानि लकेसननि दा जोंनिया मोननै लकेसननिल'सो खिन्थिबाय नोंथांमोननो थेवबो भुटान साइडनि गोजा नोंसिना ग्रीन हिमालया खिन्थिबाय ओमफ्राय दा भुटान मा होनो रड मायबा होनो आंबो बारा मोजां मिथिया नोंथांमोना जुदि सोरबा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय नायलांबाय था बिदिबा भिडिअखौ बुहुद दावगोनांगोन गाइस बुहुद दावगोनांगोन नोंथांमोना जुदि साइकेल सोरबा फैब्राबा खिथौ मोनगुन लांजोबगोन नोंथांमोननिया थाब्लि खिथौ लांजोबगोन गाइस नोंथांमोना जुदि सोरबा जोंबायदि बाक्सा बोरिमाखानिफ्राय साइकेल राइड इदि भुटान बोल्डार फैनो गोसोबा सोरबा फैबानो जाबाय खिन्थु जोबोर खस्थ' साइकेल राइडआ ओंखायनो नोंथांमोना सोरबा साइकेल सालायनो गोसो गैयाबा गारि लाबाय न'खराव फेमिलियाव एबा फेमिलि जमा फैबानो जाबाय हारसिं हाला फैना बेफोर जायगायाव बुहुद हाग्राबारि ना ओंखायनो गिनांगौ बाहाय नोंथांमोना न'खरनिथ' फैबानो जाबाय हारसिं हाला फैना बेहाय ओंखायनो जों साबा फैखादो बेहाय सेंग्राफोर गोजा बिदिबा नायलांबाय था भिडिअखौ नेक्स्ट टपिकआव खिन्थिलायनोसै नोंथांमोननो आरो भिडिअआ दिनैनिया क्लिप जादोंना जाबा जेबो मिथिया Guysman दा बे स्टप माबा एन्ट्रि ना बेहाय माबा ट्राक आंबो बुजिया इन्दु गाइस माबा इन्दु फेसियल पार्किं ना गाइसमान बिखिबा बहुत बिउटिफुल भिउस नुनो मोनगोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन होननानै सानना लादो नोंथांमोना ससे थांबावनो नुसिगोन आरोना मथा मथि 8 किल'मिटारसो थांबावबानो मोनसिगोन गाइस बेहाय शक जायो गाइस नायदो बिदिब्ला मोजां भिउ नुनो मोनसिगोन नोंथांमोना नायबाय थादो लेट्स गो फाइनाली मोनसिगोन मथा मथि 12 किल'मिटारानोसै आं जि बुंदोंमोन दहाय बेनो फाइनाली गाइस नै पार्टखौ मोनफैबाय जोङो माने भुटान बोर्डारखौ बारहोगोन आं जेबो मिथिया दा फाइनाली गाइस नै बेहाय नोंथांमोना आरो बे जायगाजों फैबा गारिफोरखौ आंला मांला सालायनाङा एसे कन्ट्रल लाना सालायबानो जाबाय मानो होनोबा बेफोर जायगायाव बिराद रिस्कनि बाथ्रा थायो लोगोफोर गाइसमान नायबाय थाबानो जाबाय जोंना लोगोफोरा माथाबो सौलाया मा जाखो हेल' लोगोफोर जों फाइनाली दा मोनसिगोन थारमाने जोंना लोगोफोरा बै दासो फैखादों बै जा नुवाखै थ' लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ नोंथांमोननो मोजां भिउ खिन्थिनोसै नोंथांमोना नायबाय थादो
माने दा बेयाव जोबोर मेंबाय आरोना बिराद दावखोनाय जायो नोंथांमोना जुदि नोंथांमोना सोरबा फैफेरबायबा बुजिगोन माबायदि मोनो साइकेलजों फैनायखौबा नायबाय थादो लोगोफोर जोंहा दा लोगोफोरानो मोनफैबाय थ' हेल' लोगोफोर नै दा जों मोनफैबाय फाइनालि गाइस नै याव बेहाय मा होनदों देलायस्रि पिकनिक स्पट देलायस्रि गाइस मजा भिउ नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो गाइस लामाया ब्लक जामनाय ना ओंखायनो केमेराया मावदों आं जेबो बुंनो हाला दा नोंथांमोनासो माबायदि नांखो आं जेबो मिथिया सोरबा जुदि मजा भिउ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय जों दा हाबफैबाय आरोना थ' हेल' लोगोफोर जों दा फाइनालि मोनथारसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो कारबो बायदो बिहा पिकनिक स्पटबो नागिरदो दा थांनानै नागिरथारसै जों सिगांलागि मा जायो मिथिया बेयावथ' पिकनिक स्पट होननाय बागै पिकनिक जानो मोनफैयो ओमफ्राय हाबनो मोनगोन बायदि मोनदों आरोना हाबनो मोनबा नोंथांनिनो हायनो बे नोंमारगो पिकनिक स्पट मार गाइसमोन ओंखायनो जों दा पिकनिक स्पटआवनो फैबाय थायो नोंथांमोना नायबाय थादो नायलांबाय था पिकनिक स्पटआव फैबाय जोङो माने जोङो भुटान मा जागोन दा ओमफ्राय पिकनिक स्पटआवनो जोङो हाबफैबाय नोंथांमोनखौथ' जोङो ओरैनो नायगिरो आरोना भिडिअखौ मोजां भिउ खिन्थिनो होननासो माबाखादों ना नोंथांमोना नायलांबाय था गाज्रि मोननांला नोंथांमोन जुदि जों टाइम लाना फैबावगोन बे जायगायाव मानो होनोबा लोगोफोर नै जों दा पिकनिक स्पटआव फैबाय ब्लग जामनाय ना बुस्थुआ बा बरिया ब्लां गाइस दा टेनसन गैया आफा मजालै बाला हाबैगोन हेल' लोगोफोर जों दा फाइनालि पिकनिक स्पटआव मोनफैबाय आरोना बा जोबोर मानसि जाहैदों गाइसमोन क्या रे माखासे ब्लर जालाबाय थायो जों दा देलायस्रि पिकनिक स्पट जोङो मोनफैबाय लोगोफोर माबायदि नायो मानसिफोरा बरिया लोगोफोर जोङो दा देलायस्रि पिकनिक स्पटआव मोनफैबाय लोगोफोर नायदो माबायदि बे जायगाया जोबोद बरिया बे जायगाया नोंथांमोनाबो सोरबा पिकनिक जाफैनोबा बे देलायस्रि पिकनिक स्पटआव फैनो हागोन जोबोद समायना जायगा दङ बोरै मोनदों फाइनाथ' बिदिनो फिसा लागोन मिथिलांसै नालाबाय थाथार गाइस नोंथांमोना जोबोद गोसोखौ बोरैबा मोनबाय नोंथांमोननोबो खिन्थिनो हासै आरोना मोजां भिउ खिन्थिनो नोंथांमोननोबो जेबो बहुत मानसि भिर आरोना बहुत मानसिफोरानो बेहाय पिकनिक जाफायो गाइस नोंथांमोननो जोङो नै बे सिङाव हाबनानै खिन्थिनो नायदोंमोन बेयाव बिराद मजा भिउ ब्लां नेट गैया गाइस बहुत आरो नै जाबाय बहुत जार मानसि गाइस मा होनदोंलै पिकनिक स्पटआ गोदानबाबो बिराद मानसि जादों गाइसमोन नोंथांमोनाबो सोरबा फैनोबा भुटान बर्डार खाथियावनो बहुत मजा भिउ नुनो मोनो आरो नोंथांमोनाबो बाबा डेन्जार मानसि गोसोखौनो बोरैबा मोनबाय लोगोफोर दा आङो रोडनि माबायाव खामानि मावग्रायाव हाबना थांनायदोंमोन हाबनो नायदोंमोन आरोना बर्डार गाइसमोन नै दैयाबो जा साफा नुदोंमोन सोरबा आइथिं सुदों दैयाव सिथारा दैयावसोना ओमफ्राय नोंसोरो माबायदि मोनखो बे हासिना हरदो सहाय बेखौ सोंगोन हासिना हरनायखौलै नों जाबि गेरगे लोगोफोर दा जोंनिया सोरगिदिं मानसियानो मानसि बा गाइसमोन नुदोंमोन सोरबा बेहाय दिग लाफैनांगोन बै खारबायानो फैयाखै जे लाखिना दियो ट्रेसारा गाइसमोन
नायबाय था बिदिब्ला भिडिअखौ जोङो पार्ट मोननैबो बानायनानै राकेश ब्र ओइ बानायो मा गारदोंस' गाइजों बाहाय लिहराखै थिग लिहरबाय दं लिहरदो I'm a bad bitch, baby, I'm a savage. Working on the weekend, got me thinking that I got standards, baby, could you manage? I'm not your average, ask me. Hello, logoफोर जों दा बेलेग दाबसे जायगायाव थांनाय सेरना बे जायगायाव बारा आं माने भुटान बर्डारनि बाय आगोलाव थांनो लुगैथारदोंमोन आरोना बाय भुटान बर्डार माबानानै ससे थांनो लुगैदोंमोन दा थांनोबो मोनाबालाय मा खालामबावनो उपाय गैया लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिना ला नोंथांमोनाबो नायनो गोसो दंमोन आं मिथिगौ दा मा खालामबावनो गाइसफोरा नोंथांमोना नायबावदो मोनसे जों लकेसनखौ दिन्थिबावनो सानदों आरो नोंथांमोननो मोनसेखौथ' मोनसे खिन्थिनाखै एसे दा बेलेग मोनसेखौसो खिन्थिना होबाय नोंथांमोननो राकेश माबायदि मोनखो नों दा लकेसन मोनसेयाव फैनो मोनैयाव मोनसेयाव थांनो गोसो गैया माने बियो बुहुत मोजां आलिनाय दलंदोंमोन बरिया समायना जायगा बे लकेसनखौ नुबा नोंथांमोना जुदि थांनोबो बागोन आरो फायनो ओरैबायदि गोसो गुदुं जागौमोन नोंथांमोना पिकनिक स्पट जाबा मानो बेलासि पिकनिक स्पट जाफैनो हागोन आरोना टेनसन गैया हेल' लोगोफोर बेलेगफोरा मालाय गारिजों फायो कारजों फायो बाइकजों फायो बुहुत जोंफोरा आरो नै साइकेलजोंनो फैबाय बायो उपाय गैया गाइस नै जोंना साइकेल गंबा दोनखैदो औ बेहाय मा खालामदो बिदिनो फैदोंमोन माथो साइकेल फैनाय बायदि पारि मियामसो खालामाखैथ' नोङो जास्ट शकिं दे लोगोफोर शकिं सोयो शकिं मोजां बेसे लालाय लोगोफोरा मालाय गारिजों फैदो जोंफोरा साइकेल गंबाखा जोंना मानसियाबो खाबथ'खा सिंगेल फैबा उपाय गैया बिराद मेंखायो ओमफ्राय नों दैखौ अबेनि सोना लाखैखो अबेनि बायदोंमोन दानि जोबाखैमोन र'बा लोगोफोर जों दा बे तेलस्रि पिकनिक स्पटनिफ्राय फैबाय नोंथांमोनाबो सोरबा फैनो गोसो गुदुं होनबा फैदो